थोस खैला मैला हाथायावहाय सार्केस नायग्राफ्रानो माइसार बाबुआबो नायगासिनो नै ओरैहाय नै जिखौ नायदों आरो बा आदा आदा न'आ खयथाला होगोन? थिनथाला औ हिन्जावानो गैया नै बे आदाने मास्टार खिन्थु इयो सरकारि मास्टार एलपि स्कुलनि दा बेखायनो सोरबाफोर आदाखौ नांगौला मोजां मानसि आरो आदानो नांगौ जानानै दं न'आ नै बेनो नै ओइला हनै लुगासिनो बिराद गिदिर थिनथाला होगोननो लुगासिनो दङ फंबायफ्रा लाजोब्बाय खिन्थु नैबे आदा लायाखै मास्टारा ने आदा ओमफ्राय लाथ'वा नों औ दा बेखायनो नैबे आदाखौहाय कमेन्टआव आंनाव कमेन्ट हरनो हागोन सिख्लाफोरा खिन्थु मास्टार बे रियेल चिरां डिस्ट्रिक्ट खैलामैला बिसिडिसिनि बे खैलामैला बाजारावनो मानसिफोरनावबो सोंहरनो हागोन मास्टार टिचार बुंनो दा स्कुला आदा ने औ दा सोरबाफोर मोजां मानसि माबायोब्ला लानो हागोन आरो नैखौ नायगासिनो सार्केस माने बिसोरो बेबायदिनो बाजार बाजार देखायबायना जायो सिबायफोर न' हाला लादोलै आदा गासिबो दाम मोनला लायो निस्सय आरो खोनाबाय ने रियेल दा माने फेक साननो हागौ खिन्थु आं फेक होफेरा दे माने बे आदाखौहाय सासे बाजैनि गोनांथि जानानै दं आरो आं खोन्थाखाबाय कमेन्ट हर माबा दाने लथा लाना रुजुलायबाय नै लागाव आदानि न'आ बेनो आरो नै बिल्डिं होगासिनो दङ थिनथाला होजेनगोन नै बियो आदा राजिब मास्टार आरो माब्रै जाखोलै अमा बेदरनि दामालाय अमा फिसा बायनायावब्ला 3-4 हाजारनि बायदो गुन्दैयाबो 20-25 थाखानि होदो फानफिननाय समावहाय दामा खोनासंदो बेसेबां दं आदा मुसे मा 150ल' फाग्लालै खैला मैलायाव नै 150 अयथासार दा नै ओरैबो एभेलेबेल नोंसिनो बेसेबां फानदों 200 मा 200 नोंसिनो 200 ओमफ्राय नैबे 150ल' ओमफ्राय नैनिबा बेसेबां फानदों बेलाय बेसेबां फानदों 2 थाखा बेनो 250नो नै 150निबो दं 100निबो दं मा खालामनाय नै जारलालै ओरैबो नै बेसेबां नोंसिनिलाय बेसेबां फानदों 250 इसिनो नै आइ मा खालामनायलै अमा बेदर खैला मैलायाव फानफिननाय समाव दामा मोना माथो आदा अमा फिसाया 4,000 खालायनि बायनां गुन्दैया 25 खालाम 25 थाखा खालायनि लाबमान जाया माथो अमा फिसिनायनि द' ले बेलाय बेसेबां फानदों आफा आङो 250नि होला होबाय नायदो नै मा औ अमा नै मोजां 250 बेमार जेबो गैयालाबो फानफिननाय समाव दामान मोनलै माथो अमा फिसा गिबाय जों औ अमा फिसाया गोगोम ओमफ्राय गुन्दैयाबो गोगोम दामा 20 थाखा ए आं सोङैनि गुन्दैखौ मायो मैसोआलाय बेसेबां 500 मैसोआ ए आं कन्टिनिउ फानो सुनिबार मैसोखौ आच्छा थिग दं नांगौबाथाय सुनिबाराव लांफै मोनगोन बरिया ओमफ्राय नोंलाय बेसेबांथो फानदों ए ओमफ्राय नोंलाय आंना 600 केजियाव 600 बोरमा नै बोरमा खासि बोरमा खासि ना लकेलबो मोनो नै जाननि नैबे ना एलेंगा दाबायदियाव टमेट' फिसाजों गोदैल' बियो नै ओमफ्राय नै बेफोरो बेसेबां बाहाग 20 थाखा नुबाय दा नै अयथासार गोबां फवासेयानो जागोन 20 थाखानिनो नै बिदि मोनजायो खैला मैलायावहाय नै बरिया थाजा ना लकेल नै ओमफ्राय बेयो फुख्रिनि जाहैबाय लकेल फुख्रिनि केमान फवा केमानथर 40 थाखा नै 40 थाखानि मोनो 30 थाखा खालायनिबो मोनो दा 20 थाखा खालायनि होलांगोन बिसोरो बेनो बाला
नै बेयो गुन्दै बाजार जाहैबाय गुन्दैया बेसेबां केजि ए 15 थाखा आच्छा ओमफ्राय अमा बेदराबो 150 खालायल' मोनो माथो केजि फानला औ नायदो नोङो 100 150 200 ओमफ्राय अमा फिसाया दा मा दाम थांदों 4000 5000 बेसेबां 4000 5000 नुबाय मैगंफ्रा नै बेफोरसो अर्गानिकलै ने आदा ningan air panen rai na mela rai pahi mukha gusala ko ningan air pare dada air pakistan dada ispani baba hera hara rai hai mukha lagora inara injur rai oh air panen rai das injur es pahi mukha gusala ko माने उरावनि रायलायदों आरो आं ने आदा जादना जाखैले दाखालहाय सावथालनि रायलायबाय दा उरावनि रायलायलायबाय रा एकदमबारे एसे ने थुकथाक नैबे बरियास्लाय मैगङा थास' बिदिखौसो जानांगौ मुलि होनायनि नङा मुङा ने आब' औ बिदि आरो एसे बाजारावहाय अर्गानिक मैगंफोरखौ नायनि ने दादा लकेल कफि नै लावाबो मानामुनि आलुजों बिराद गोथावथार ओरैहाय मैगं बाजारा फानो आरो ओरैबो ओमफ्राय बै साहाजों दङ गोबाङैनो मैगं बाजारा नै जोंना मुलि बेफारियाबो बागुरुम्बा दोहौनि गानखौहाय खोनासंगासिनो दा नायदों दा मोजां दा नायदों मोजां औ बागुरुम्बा औ नायना हो नै इयावसो दोनलायबावदों बक्सा मुलि फानो रोदा रुदु एकदम बायदिसिना ने खैला मैलायाव फानबाय था आदा एसे ओरैहाय बाजार खालामलाङि जोङो बेयाव बाखालिफोरनि मुलि मोनो आरो जनडेस टाइफड निम'निया बायदिसिना नै ने दादा सब फाय झाल झुल रोदा रुदु फारसेनिफ्राय नै आंथ' दा बानायनांगौ जानोसैलाय नै बिदिखौहाय जनडेस टाइफड मेलेरिया कफ बेबायदि जानायखौ आरोखि गोबां मानसिफ्रा अर्डार हरनानै दंलाय माने जोंना आफाया बानायोमोन नालाय ओमफ्राय आफाथ' गैला ओमफ्राय दा आङो बानायनानै हरनांगौ जायो आरोना हिसाब सारा लांफैयो गोबां मानसियानो मोजां जालाबाय आरो इसोरनि अननायाव दा बानायना हरनांगौ जायो जनडेस टाइफडनि नै बेयावबो लायो आं क'क्राझारावहाय हनै मानोबा खेबसे लायदों हनै सना गाननायखौ दामबे गोजौआवहाय खेबगासिनो नोंहा बोराया गोसोथोबाय दा एबार नोङो मथा मथि आजिखालि नैबेनो अरिजिनेल बायदि नुखायो ओमफ्राय अरिजिनेलफोरखौहाय गाननानैहाय टाउनफ्राव थांजालै खोमाखौ बुख्लाबो सिखावफ्रा फल' खालामो ने ओमफ्राय न'आव थानायावल' अरिजिनेलखौ गाननांगौ समायखायो दा दे गानबाय था दख'ना फाननायजों माहाजोनल' जाखाबाय दा आलासिया आथिं सनानि गानजोब्बाय नै आखाइ मानि आखाइनिबो सनानि दा दे फानना हो दख'ना बाजार इयो मा लुनांगौ खैला मैलायावबो लुगासिनो दं बिसिना बिराद गिदिर नै ओरैहाय दख'ना बाजार मानसिफ्रा बायफैगासिनो दङ हाब थास' बिथ'रिजों नै बिराद मोजां मोदोम खावखायल'खा नै ने आब' लकेल गोजा बिराद बरिया मोनो नै बियो नैबेयाव होजाया दा लाफायाव बेयाव होजाया माने बेयो बिराद गोबां सेभ खालामो हालदै थाव गोथां फानलु ओमफ्राय मस्ला मस्लि सामब्राम मथा मथि बिराद गोबां सेभ खालामो आरो बियो ने मादै औ बासायजोबोथ' बिराद मोजां संसार जागोदानफोरनि थाखाय इयो